बे समाव बिटिआर खौरां मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो आखायाव लादों। बिटिआर सुक्तिनि उनाव जोनोम मोननाय एनएलएफबि आफादा दिनै एम बाथा आरो बक आरो बिथांमोननि केडार्सफोरा न' फारसे गिदिंबोनायखौ जोङो दिनै नैबे सानजौफु समाव नुनो मोन्दों। माजबाद हालामनि सिकारदांगा हाजो थामहिनबा अरुणाचल हाजोनि सेरजों बिथांमोना फैगोन होननानै दिनै खौरां मोन्दों। बिथांमोननि न' फारसे गिदिंबोनायखौ आसामनि गाहाय मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा लोगोसे बिटिआरनि गाहाय चिफ बिथां प्रमद बर' बिथांमोनाबो बरायदों होननानै खौरांनि गेजेरजों मिथिनो मोन्दों। लोगोसे बे ओनसोलनि बर' गामिनि रायजो राजा बिथांमोनाबो बिथांमोनखौ ज' ज'यै बरायदों होननानै खौरांनि गेजेरजों मिथिनो मोन्दों।